खावलाया बुजुबा लोंनायखौ गारदो आस'खान्दा थैयोबोला आङो सोरजों रायजो जाबावनो लोंनायखौ गारदोनो बाबु बिफा बेलथि थानायावसो नोङो बुख्रुब सुख्रुब खालामनायखायसो आं नोंजों बेलथियावनो गोदो दंमोन नों बाबु बिफा गिनानैसो नोंजों नांबा जादोंमोन बेलथिनि दिना गैलिया आबसुनि दिनसो दंसै बाबु बिफा बाबु बिफा हावलाय सावलाय बुजुबथारबाय नारें जुमब्रा हावलाय जाबाय आंखौ गारना थांनोसै नामा नोंलाय बाबु बिफा सोलायजोब्बाय बाबु बिफा बाबु बिफा गैलिया नोंसोरनि धोरोमाबो गैलिया बियाम सियाम बायलांबाय दानि मुगाया सोलायलांबाय लोंनायखौ गारदोनो बाबु बिफा
थानायखायसो आंखौ मोनदों आंखौ मोननायनिफ्राय बेलथियाबो गैलिया दानि मुगायाव आखु सेंग्राफोरसो गोदोयो गिनानै जादोंमोन आं नोंजों जुलि गोदो गिनानैसो जादोंमोन आं नोंखौ जुलिया नोंसोरनि नियमाबो गैलिया नोंसोरनि कानुनाबो गैलिया बेलथिनि दिना उरायलांबाय अ बाबु बिफा नोंसोरनि दिना उरायलांबाय बुख्रुब खालामनायखायसो आङो नोंखौ गिनानैसो जुलि जादोंमोन नियमाबो सोलायबाय धोरोमाबो सोलायबाय बाबु बिफा खावलाय सावलाय बुजुबाय लोंनायखौ गारदों नों बाबु बिफा लोंनायखौ नों गारदों नों बाबु बिफा नारें जुमब्रा बायदि नोंनि खावलाया बुजुबलांबाय बाबु बिफा लोंनायखौ गारदों नोङो बाबु बिफा लोंनायखौ